अलकपि संनोसै नै लोगोफोर दिनै अलकपि ओंख्रि संनोसै अलकपि मोनबोदों मैया बाजाराव थांनाया नोंगौमै लाबोदों माने अलकपिखौ बेयाव मोनलाबायनो नागिरा ओमफ्राय एबाराव मोनबोदों आरोखि ओमफ्राय दरसेयाव 25 थाखा दरब्रैजों 100 थाखा जाहैदों हजों जोंनाव बेसेबांथाय केजियाव दा बेहाय दरब्रैजों 100 थाखा माने सिजेनबाबो खमायखाया आरो बेयाव माने बेखौ मोनलाबाया नालाय बिदिनो 100 120 बिदिनो थाखायो आसिनि खमाव मोनखाया ओमफ्राय मैया मोनसननायखाय लानानै फैदोंनो दा नाजों संनोसै आं बेखौनो अलकबि ओरैसो हायो आंनो जा मोजां गुरैथार गुरैयालाय अलकबिया गुरैथार नाजों संनोसै दाखालिनि हाजोनि नायानो एसे दंबावो जोंना टमेट'जों खनसे जाबाय लावजों खनसे जाबाय फ्रायबो एसे जाबाय ओमफ्राय नै दा अलजों संनोसैलाय नायाबो बिराद टेस्टिखा जा मोजां ख्राव नै अलाबो मोनलाबाया बेयाव अलकपिखौ गुसुआनो अयथासारखा न' सिङाव थाबाथाय बिराद गुसु मोनो बायहेरायावलाय सान्दुं एसे दुंदों दिनैबो ओमफ्राय सान्दुङाव थांबालाय बिदि गुसु मोना आरो जै न' सिङाव फैलायबाय गुसु मोनलायबाय थाबखौनो दुगैनो ओंखाम ओंख्रि संखांनानैसो दुगैसैलाय आङो दा बार संना लाग्रोसै ओंखाम ओंख्रिखौ आलुबो होनोसै एसे आलु होआबा मोजां मोना आलु थरनै होनोसै अलकबि आलु होबासो गहन जायोना आलु बोरायखौनो जाबाय था जोंनाथ' आलु गोरलैया दाबो फैयाखै थरसेखौबो हाखानोसै थरथामल' हादोंमोन आङो माजोंथ' जाबावगोन बेखौलाय लाब्रा जानो दोनजागौमोन दोनबाय थाया आं रुलाजोंसो आग्लायबा दा मोनायाव जालायगोन गुसुफ्राव खेबसेनो संखासो दोनग्रा जानोसैलाय नै आंना गोजां बोथोराव अलसियानि खामानि हाखांजोब्बायबो नै सुनानै संग्रोसै संबायबो नै लोगोफोर आङो अलकपि आलु गावनि दैया रानबाय दै होनोसै नै बे बानलु सामब्राम गुफुर हाइजें देनानै होनायावनो स्रुम लागायहरसैलाय एसे रुइहांबाय रुइजासेनो हरग्रोबाय आङो दा ना होबा हरबावनोसै दैखौ दा नै आङो ओंख्रियाव दै होनानै जोंनि गाहायाव मोदोमफुल बिबार लांनो फैबाय बेनो बिफाङाबो गाहायनो रावबोथ' जाया नालाय बारबाथाय आंनो लांफैयो नै जा मोजांखा खाना लाग्रोनोसै लोगोफोर आङो दा लांबायबो नै मोदोमफुल बिबार खाना लायलायबाय नै सनाफोर आङो जा मोजांखा गाहाय बिफाङाबो दाखालि खनसे लायखांबाय आङो ओमफ्राय नै दिनै बे एसे बारबावलायबाय नालाय दाखालि बियो बाराखैमोन थफिनायल'मोन ओंखायनो लाबोजोबाखै दिनै लायलायबाय नै जा मोजांखा जानोसैलाय बाथोन फाइनेलि मोनबाय नै लोगोफोर आंना ओंख्रिया अलकपि आलु ना गिदिर फिसा लगायलायनाय जा गोथाव जाखाबाय दा नै जाखां लोंखां दाना दै सोहैनायनि फारिलाय दै सोहैनोसैलाय लोंनायनि दा नै पानि पइन्टआव सफैबाय दैयाबो सोगासिनो मिस्टाराबो सफैबाय ओमफ्राय नैबे फिसायावबो सोखांबाय आङो मोना लायबाय नै मोनानि खाजा खुन्द्रु आलु टमेट' ओंख्रि संबाय आङो दिनै दहायनि मोदोमफुल बिबार खाहैनायखौ नै एवबाय आङो दा मोनायावसो एवबाय दहाय सानावसो एवनाय जायासै ओमफ्राय नै ना फिसाखौ मानै दोनखादोंमोन बानलु होनानै सामब्राम गुफुर होनानै एवखाबाय एसे एवबावनांगौ मोनबाय आंना मोदोमफुल बिबार एवनाया
बाथोन देनोसै मोदोमफुल बिबार ना बाथोन टेस्टी टेस्टी जाबाय सनाफोर दा जोंहा मोनानि ओंखाम जाखांबाय नै बेरायहैसैलाय मोनायावसो बेरायो जोंहा गारिजों एसे बेरायहैनोसैलाय माने मिस्टारा गारि सालायनायनि एसे प्रेक्टिस खालामहैसैलाय टाइम मोना नालाय मोनायावसो टाइम मोनो ओंखायनो दा एसे थांनानै फैसैलाय दिनै मामिया थांगोन बिफाखौ सालायनो रोङा साननानै थाङा आरो मामिया दिनैसो थांनो नागिरदों माइना बेखौलाय मानो लाबोखो गारियाव दोनसै आं बेखौ गारि सिङाव दोननांगौ जा गुसुखा नामा नों जेकेट गानाखै माथो टपि गानदों जा गुसु माला हाबनो मोनो हाबसै जोङो सिङाव थांगोननोसै बिदिब्ला लोगोफोर थोदाजों लोगोसे एसे बेरायहैफानोबा बेरायनोसैलाय नै मालाय बिफा फिसा सिगाङाव जिरायदों दिनै आंहा दिनै खिथुआवसो सिखाव लांबा आंखौ हारसिं जिरायनायखौ आंखौ सिखाव लांबा दा माने टाइमबो मोना नालाय टाइम मोनबानो सालायनांगौ जायो आरो मालाबा टाइम मोनबा बिराद खुवा खुनानै होयो सालायनो मोना ओंखायनो एसे टाइम मोनबानो दिन मोजांबानो एसे सालायनांगौ आरोखि रोंनायालाय रोंबायानोसै एसेल' एडजास्ट खालामबावनांगौ दं आरो ओरैनो प्रेक्टिस सालायबाय थानोसै होननानै बायहेरायावबो थांनो हाथ'वा नालाय नोंथांमोननो एसे जोंनि सिंनि लामाखौ एसे देखायनोसै नायनानै कॉपीराइट हो गया ना अम्मा सालायनानै फैबाय जा गुसु मोनबाय नै खोबनानै दोनलायबाय बिराद गुसु बार बारनायजों जाबजों गुसु मोनखाबाय न'आव फैफिनबाय जोङो दा ओरैबायदि गुसु मोनबोबाय जा गोजांखाबाय बिदिब्ला दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला अन्नानै लाइक शेयार साबस्क्राइब एन्ड कमेन्ट खालामदो लोगोफोर बाय बाय गुड नाइट